So hello guys, welcome back to my channel. So लोगोफोर नोंथांमोनखौ बेसेबा गोबावनि उनाव दिनै फिन खनसे आंनि चेनेलाव बराय हरनाय थालायबाय. So नै दिनै आमथिसुवा फोरबो ना, so बेखायनो जोङो नै दायो मन्दिर थांनो होननानै ओंखारना दङ लामायाव. So नै आं दायो बिबार सिबार लाखाबाय, थांनोसै. आङो दायो थांगासिनो मन्दिराव. ओरैबायदि सान्दुं गोसा थिं फुंनि 9टायावनो जि गरम जादों आरोना दिनै. स' उपाय गैया गरमबाबो थांगासिनो. नै दायो जोंनि गामिनि थानसालि मोनसिगोन, नोंथांमोना देखायगासिनो आं थानसालिखौ नायबानो जाबाय नोंथांमोना. नैबेनो आरोना लोगोफोर जोंनि गामिनि थानसालिया माने लुगासिनो, दाबो कमप्लिट जाजोबाखै. स' बेयावनो आर'जआ जागोन. उपाय गैया, जायगा गैया नालाय बेयावनो लाबाय आरोना. माने आर'जआ जाथ'वाखैमोन आरोना, मानसिफोरबो सफैजोबाखैमोन ना. स' बेखायनो सासे सानै फैबाय थादोंमोन. नै बिथिं थाइजौ खान्थाल फिथाइ सामथाइफोरा मोनफैनानै दंजोबो. नायनो हागोन नै मा फिथाइ सामथाइनिबो फोरबो जाहैबाय नालाय. स' बेखायनो गासैबो फिथाइ सामथाइ लाबोजोब्बाय आरोना लोगोफोर. लोगोफोर गरम मोननायखाय आर'जनिफ्राय दसे ओंखारबोनानै बाहेरथिं दंफैथ'यो. ओमफ्राय नै माने बिसानि न'आ गोजान आरोना माबानि मन्दिरनिफ्राय दा गोजान जायो. स' बेखायनो बिसोरा स्कुटि लाना फैदोंमोन. ओमफ्राय स्कुटिया स्टारानो जायासै, बिसोरानिया हामा जाना होबाय. नै दा किक गागासिनो गरमाव. उपाय गैया, बिसोरा गरमखाय थाबायना हैनो बानानै स्कुटि लाबोदोंमोन. दा स्कुटियाबो हामा जाबाय, नारलांसो नांसिगोन नामाथाय. बिसोरा ट्राय खालामगासिनो मोजां खालामनो. स' नोंथांमोना नायबानो जाबाय. मन्दिर खुलुमनायनो स्कुटि लाना फैदों बिसोरा सेस. गोरलै बायदि खिथिफैबाय थायो. मा बाइक लुबैनाय नोंलाय? बाइक लानायनि बाथ्रा बुंबाय थादों दा अन केमेरायाव बुंना लाला दा बिसोरा बाइक स्कुटि लागौमोननो. ओमफ्राय इथिं स्कुटिया एकदम बेमार जाबाय थानो होननाय स्कुटिखा लालानो आसोला बाइकआव थांलायबाय. दा मा बाइक लागोन खिथाना लादो. किधर से आ रहा है? हैदराबाद. किसी ने भेजा है या खुद आया है? किसी ने भेजा है आपको? नहीं, आज अम्बुबासी के लिए. हाँ जाइए. आमथिं फोरबो नालाय दा मा जागोन मा थागोन मोननानै थाइजौखौनो जानोसै होननानै फैदों आरोना मादै मोनानै न'आव. ओमफ्राय थाइजौ नागिरनो फैदों आङो. स' मोनोना मोना नायनोसै. नै मादै लाहानि न' नैबे. ओमफ्राय मा बुस्थु लामनानै दोनदों नै सिंनि सानि सोब बुस्थु लामनानै दोनजोबदोंमोन आरोना. स' आं बेथिंनो सिंथिं हाबलांबाय. ओमफ्राय बै न'आव फोमोनना दोनदोंनो आरोना थाइजौ. ओमफ्राय बेखौनो नायनो होनना थांदों आं. स' दंमारोना गैमारा थाइजौआ माने दंफांनिफ्राय खानानै फोमोनना दोनजोब्बायनो आरोना. दंफाङाव थाइसेबो गैला थाइजौआ. नै नायनोसै दंना गैया. नै बेनो आरोना थाइजौ फोमोननाया. मोनदोंना मोनाखैबा? मोनाखैनो, गोरा गोरा. इयावबो दं नै, इयावबो. थाइनैसो लाना थांसै जानो आमथिसुवानि नामाव खावनानै. थाइनै.
नुब्रा प्लेयार जि गेलेयो रोङो जि रोङा महा जागोन सान्दुं गोसाथार माथो सायाथिं माबा लाना सेखा संख्रै फानलौ लाना हायथिं माहाबा सायाव माइलाय जाख्लाबनाय नों बोख्लाबनाय सेखाला मासेनो फन फैदों मार गोनां थाइजौ दे लगायदो थ' लोगोफोरनि थाइजौखौ जोङो दायो जानोसै सुरु खालामनोसै ओरैबायदि आलु गोसा जादोंमोन आरो ना थाइजौआ बानलु खब्राबो दङ ओमफ्राय बानलु लकेलबो दंमोन स' बेखायनो बिराद आलु दंमोन बानलु खब्राया होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो जायैनो फोजोबथ'नोसै एडिटिं खालामनानै दायोनो हगारनोसै आरो ना ओरैबायदि गरम बोथोरा